दिनैहाय 22 नं दरंगाजुलि समस्तिनिफ्राय बिजाथिनि जि आर'जलाइ आं बेखौ दिनैहाय बेवहाय गथायबाय आरो गथायनानै जोंहा रायजो राजाफोरनि जि मोनसे नुजाथिनाय बे मोनसे नुजाथिनाया जों बयखौबो आंखौ स्पेसियेलि आंखौ जोबोर थुलुंगा होदों जे 22 सेप्तेम्बर जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों UPPL निफ्राय दरंगाजुलि समस्तिया 100% देरहासारनो हागोन। बेसेबांसो भट लानानै देरहागोन? जों रायजो राजाफोरनि नुजाथिनाय 25,000नि सायाव भट मोननानै जोङो दरंगाजुलिनिफ्राय UPPL एबार देरहालांगोन। दिनैनिफ्राय नोंथांनि फोसावदिंनाया जरदारसिन जागोन नामा? 100%। दिनैनिफ्राय फोसावदिंनाया जोंनि थांनायनिफ्राय एबार बांसिन गोख्रोङै जोंनि मोनफ्रोमबो ओनसोल आरो जायगाफ्राव जोंनि जि फोसावदिंनाय बेयो जागायजेनसै। नोंथाङा सासे MLA खामोन आरो लोगोसे नोंथाङा बे समाव BTC बिसायख'थिनि थाखाय सासे बिजाथि, जुदि देरहालाङोब्ला नोंथाङा माबायदि खामानि मावबावनो सानो? गोबां खामानि मावनांगौ दङ। दरंगाजुलि समस्ति हिसाबै लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावनांगौ दङ। जोंहा बेवहाय दै रानसारनायनि बिराद गोनांथि दङ। आबादारिफोरनि थाखाय जे जोंनि गोबां समाव आबाद मावनायाव जोंहा अखा फैयाब्ला जेंना जायो, बेखायनो बेवहाय आबादनि खामानि मावनांगौ दङ। दै रानसारथाय, इरिगेसन सिस्टेम, बेनि अनगायैबो दरंगाजुलियाव गोबां PGR हानि समस्या दङ, गोबां 2G हानि समस्या दङ। बे हानि समस्याफोरखौ देरहालांनायनि उनाव जों BTR सरकारनिफ्राय होनो थाखाय आं फार्स्ट नाम्बार 1 नाम्बार आं खामानि मावगोन। नोंथाङाथ' देरहानाया रोखा। नोंथांनि दला जुदि सरकाराव फैयाबा नोंथाङा देरहाखांनायनि उनाव गुबुन दलाव बारगोन नामा? बिदिथ' खुनु, जोंनि दोलोआनो जोंनि बयनिख्रुइ देरसिन गोहो। दोलोनि साननायानो जोंनि गासैबो मोजां। इतिमध्य दरंगाजुलियाव साथामबो केन्डिडेटआ गोख्रों। BJP, BPF सोर सासेया देरहागोन आरो? देरहानायाथ' आंनो देरहागोन, बयबो रोखा। दा नैबे समाव UPPL देरहागोन, दरंगाजुलिनिफ्राय UPPL देरहानाया रोखा। दा बेवहाय आङो दिनैनि समाव जोंनि BJP, BPF बा गुबुन गुबुन जायफोर राजखान्थि हान्जाया बाहागो लादों, बयबो गासैबो केन्डिडेटनिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय।